बिपिएफ जानानै थांखांबाय 17 बोसोर बावहायबो जों बे दालांखौ मोननाय जायाखै। रानिंआव दङ इउपिपिएल दा बिनिफ्राय मोननो जों लुबैदों। जोंखौल' बोथोर सफैबाल' बुरखायो नाथाय जाय बहर होखांबाथाय जोंखौ मिन्थिला आरो दालांखौ मिन्थिया आरो हनै लामा सामा मोनसेबो बानायना होआखै। सार फेरेंगायाथ' खेबसेबो फैफेरखायाखै जों गामियाव खुनु नायफैफेराखै इलेक्सन समावल' एसे बेरायफैयो आरो ओमफ्राय गैया फैफेराखै। खुलुमबाय, जोंनि गामिया नर्थ थाराइबारि। जे जोङो दा आं बुंनो नागिरदों आरो जोंनि गामियाव जे मोनसे समस्या दं, औवा दालां। औवा दालाङा जोंना मोनब्रै दं आरो बे मोनब्रै दालांखौ जोङो बोसोराव गैयाबाबो खनबा खनब्रै हेबनाङो। गोदो बिपिएफ जानानै थांखांबाय 17 बोसोर बावहायबो जों बे दालांखौ मोननाय जायाखै, नायसनफैयाखै। दा रानिंआव दङ इउपिपिएल दा बिनिफ्राय मोननो जों लुबैदों जाहाथे जोङो एसे लुनो गयो दालांखौ। औवा दानै दानै जोबजोब्बाय जोङो, खनब्रै गाहाम एफा गोलाव गोलाव दालां लुनांगौ। बे हिसाबै जोङो दा रायजोआ दस्राफ्राबो मोनदोंबा मोनगोन खोमा होननानै दानि रुलिं सरखारनाव एसे मोनबा हामगौ होननानै जोङो दा खावलायनो नागिरदों। रायजो राजाजों ज' जानानै बयबो जाहाथे हरबाय बायो खोमा, जों जाहाथे मावनो गयो रायजोफ्रा खस्थ'खौ। जोंनि दालांजों माब्रै जायो, जोंनि गथ' गथाय स्कुलाव थांनाय बेजोंनो साइकेल सालायो, सोरबा गथ'आ दालाङाव गलाङो, सोरबा गथ'आ बिदिनो खुनुरुखुम बारग'लाङो, सोरबा बाइक सालायो बेबो थल' गलाङो। समाव हास्लाबा, जोङो आबादारि मावनोबो समाव हास्लाबा, र' होनैनो दालाङा बायगुलांजोबो। बे हिसाबैनो नैबाहाय गलांलायनाय जायो आरो जेला गलांबाय होनबासो जोंथ' उफाय गैला, मावनांसिगौलाय। दानिया रायजोआ औवा खांदो, औवा खांनानै लुदोलाय। सोरबा औवा गैया, औवानिबो दावराव रायजोआव, औवानि फैसा बिबाबो दावराव। जाय औवा गैया बे बाब्राबलायनोसै, नै गावजों गाव दालां लुनायाव समयसा जायो आरो। दा बेखायनो जोङो लुबैदों दानि जा रुलिं सरखार, जा सार प्रमदआ जाहाथे नायनानै जोंनि दालांखौ, दालां गंब्रै, गुफुराव गंनै, नै बाहाय देलायस्रि दखान गुदियाव गंनै, जे गामियाव सोनाय जाम्फै दलां मोनसे, ओमफ्राय नैबे दलां एसे गिदिर साज्रां दै होननाय बाव गोलाव जाथारो। दा बेखौ जोङो मोननो लुबैदों। जाहाथे अननानै जोंनो दानि थाबाय थानाय दिदोमै दङ सरखार, जों बिनिफ्राय मोननो लुबैदों आरोखि। जिहेथु नोंथांमोननि गामिया गोबां आबादारिफोरजों बुंफबनाय, दा नोंथांमोना आबाद मावनानै आबादखौ लांनो थाखाय बबे लामाजों लाङो नोंथांमोना? जोंना लामाया गैया, बेजोंनो जों साइकेलजों बारहोनानै नैबे देलायस्रि गुदियाव सरब दङ, बेवहायसो बारहोनानै जों गारियाव दैखांनानै लाङो। बेनि थाखाय बिराद खस्थ' मोनो। सोरहाबा साइकेल दं, सोरहाबा साइकेल गैया, सोरबाबा बाननानै लाबोनांगौ, बेबायदिनो बारहोनाङो आरो। थांलाय फैलाय गामि हिसाबै दरबेसे गामियाबो लामाजों थांलाय फैलाय खालामो, हान्थियो? बे गामिजों जोङो गामि दरथाम जायो, हफा बस्ति, ओमफ्राय खोला सिमला बागान, जोंनि नर्थ थाराइबारि, ओमफ्राय हरै गामि फिसा दंबायो मख'नाफारा होनो, बेबो दरब्रै जायो आरो। दा जों बे गामि दरब्रैया बिराद समयसायाव दं आरो। दा बेनिखायनो जोङो नैबे दलांखौ सरकारा एसे अननानै, अनसुमै अननानै बानायना होफैयोबा जों रायजोआ बिराद गोजोननाय थागौ आरो। बिनि थाखाय जोङो सरकारनिसिम बिराद रोजा रोजा साबायखर होगौ, बानायना होयोबा। बेबायदि जेंनाया बेसे बोसोरनिफ्राय जानानै दं नोंथांनि गामियाव? बे जोङो बे लामाखौ खुलिजेननाया जोंनि गामियाथ' बुंनो हाला, गैयाबाबो 70-80 बोसोर जालांबाय। नाथाय नैबे जोंहा सर्टकाट जायो, बेखौ जोङो 2003निफ्राय खुलिदों बे लामाखौ। जा सिगाङाव खुलिनानै दं बे एकदम गिदिं गिया जाथारो। नै जों एसे बेजों स्कुलाव थांनाय फैनाय हान्था मेलाया बेजों सर्टकाट जायो नालाय, नैबे लामाखौ जों खुलिनाया 2003आव जों खुलिदों बे लामाखौ। दा बे समयसा बे। दैज्लां बोथोरावलाय माबायदि खस्थ' मोनो? दैज्लाङावथ' मा बुंबावनो, बेनो दालाङा जोरा, खस्थ'आ। साइकेल नारजाया, गारलिन गुरलिन दुब्लि बारि बारबोनांगौ। नैबेखौ जोङो रायजोयै गारलिन गुरलिन जानायाव ओरैनो ज' ओंखारना हात फिनिं लामाखौ एसे खोना लानाय जादों आरो।
दा खोना लादों दालाङाथ' गैखाया बे औवा जेनलाबानो हा बबे बिसतिसो गोग्लैयो जोंना खुंग्रिं खुंग्रिं बिसतिसो औ खुंग्रिं बिसिटिसि गोलैयो